Halo guys, logofer, faraga godan video. Monabayan arena nih, sansiyau kafayबाय दिनै दसे सान्दुं दुङो अखा ज्राव फैयो मा खालामदों नुबाय मानसिया गाहायथिं मा लालायना संनांदों नै जाबावनांगौमोन ना नै गाइसमेन नों बिसोर बिखौ जानो मोजां मोना हाग्रानि थालिर बिबार आरोना मा संदों वा नै दिनैनि मोनजागोना लागावगासिनो नायदो कारेन्टआ बेयाव नांफाया ओइयावसो लागाव लाबोबाय मोनजालायसिगोन नै नांगोनलै ना हालदैया नै संग्राजों गोजौद्राय ना होलाय गोजौद्रायलै मा जाना खांबाय बेबायदि खामफ्लाय गाखोलायना संनांदों नै गोथाव जागोन ना मैगङाबा बेदराबा नायलायदो लोगोफोर जानाया दिनै मजा जालायनोसै बेदरदों आरो जानायानोसै आरो बिथिं मोनबायानो ओंखामफोराथ' औ नै दालिया दोबसिसो मानसियानो बुरजा जोंहा मानसिया 9 जन जायो आरोना जोंहा गासिबो 9 जन लोगोफोर मिथिना ला गोसोआव ला 9 जन जायो मानसिफोरा नोंथांमोना माबायदि मोनो नायलांबाय थादो आरोना लागावनोसै बरिया जादोंसोलै निजि ओंखारबाय माथो बरिया एवखायो आं दाउआ बैसो जानायलै गाइसमोन कुकारावसो लागावनांदों दिनै बोरायथार लागावना दोनबाय नै कुकाराव was सोरोङाखैबाबो आं खामबायलै जाबाय ओइ मोनबायलै गासिबो मोनजासिगोन दा दसे थानानै जाकाक जालायनोसै बेदरजों खावख्राव फुख्रावहै बेगं अखा नायलांबाय थादो गासिबो फिट गाबखांनानै दसे माबा खालामना होबाय आरोना मादिसो जादों नायस्रानो टेस्टि गुदुंलै जाबायना ना बाहाय मोनो खोनसे बाहाय गोरासो माने गोरासो बेदरा संख्रिखौ नांगोनसै होमबा ना संख्रिखौ नांगोन बरिया संख्रिसे होबावनानै बरिया जाखादों जानायाबा चकाचक गाइसमोन मोनबाय दे बरियानो ओइ गाइसमोन जाखावलायनोसै बरिया दाउ बेदरजों नै जालायनोसै गोथाव मोनामदों बरिया जानोसै Kadang gurih sampai. Gurih lah. Gurih apa jangan. Jauh lebih kan.
Alam na ba na? Được. Guys, mình mau đi din jalan video ke संनाय जानाय हा मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोनांबा साबस्क्राइब खालामना होदो आरो ना अननानै थ' लाइक खालामदाबो आरो नोंथांमोना नायनानै नायनायजों लोगोसे थ' दोनथ'सै आरो ना भिडिअखौ लोगोफोर जाखांबाय बेबो जाजोबनो हासिगोन ओंखामखौ थ' बाय लोगोफोर